नागिरा जे आथिखालनि जे मार्केट जि बाजार जि डिमान्ड्स बे डिमान्ड्सखौ नायनानै जोंनि आइजोफ्रा दिनै दानाय लुनायाव जों मुखुब जानो हायाखै बा बेखौ सुफुंनो हायाखै। दा बेनि थाखायनो जोंहा भारत सरकार दङ, आसाम सरकार दङ आरो बे नेशनेल पलिसि स्टेट पलिसि बेयाव दाग्रा लुग्राफोरनि थाखाय माखासे स्किम दङ, पलिसिस दङ। दा बै पलिसिफ्रा जोंनि आइजोफोरनि खाथियाव आरो बर' न'खरनिसिम बा ओनसोलसिम सफैदोंना सफैयाखै बिनि बागैबो जों दिनै रायलायनायनि बेयाव जागोन। दा बेनि थाखायनो दिनै आइजो नोंथांमोनखौ जों लिंहरनाय जादों। जोंनो जिखिनि जि नांगौ बे दख'ना जानो हायो, आर'नाइ जानो हायो, गामसा जानो हायो, सिमा जानो हायो, फास्रा जानो हायो। दा बिनि बागै जोंनि आइजोफोरनि गेजेराव जोंनि जि सांग्रांथि नांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जेंनाया थानो हागौ, चेलेन्जेस दङ, नाथाय जोंनिया सम्भाबनाबो दङ। आसाबो जों खालामनो हायो जे जोङो बेजों रांबो खामायनो हायो, जोङो लिरबिदांखौ बारायनो हायो आरो न'खर गंसेखौ खुंफुंनायनि बेलायाव, जिउ राहाखौ खुंनायनि बेलायाव दानाय लुनायजोंबो जों गायसननो हायो। আৰু চবতকৈ ভাল এটা উদাহৰণ আমাৰ জেচিন কমং বাইদেউ আছে ইয়াত। তেখেতৰ মই ষ্টলত প্ৰথম গৈছিলোঁ সেইদিনাখন ৩ তাৰিখে, যেতিয়া মই গৈছিলোঁ নিজে মই চক খাইছিলোঁ। এনেকুৱা এটা অৱস্থা, 8:30 বজাত মই গৈ পাইছোঁ, কিন্তু ইমান কাষ্টমাৰ তাতে আমাৰ বহুবৰ কাৰণে তেখেতে জাগা বিচাৰি পোৱা নাছিলে। আৰু তেখেতৰ জীৱন সংগ্ৰাম আমি জানো। তেখেতে প্ৰথমতে গাই গৰুৰে আৰম্ভ কৰিছিলে, গাহৰিৰে আৰম্ভ কৰিছিলে, লাও কোমোৰাৰে আৰম্ভ কৰিছিলে, কিন্তু তেখেতৰ আজি ষ্টল আমেৰিকাতো আছে, কানাডাতো আছে, গুৱাহাটীতো বাদেই দেশৰ বিভিন্ন অঞ্চলত আছে, এব্ৰডতো তেখেতৰ আছে। তো গতিকে তেখেতে চবতকৈ বেছি ভাল উদাহৰণ, বিশেষকৈ মহিলাসকলৰ কাৰণে। গতিকে তেখেতৰ মুখেৰে আমি আজি কথাবিলাক শুনিম। তেখেতৰ মই ষ্টলত গৈছোঁ, অনলাইন কিমান হয় ছোৱালী এজনীক সুধিছোঁ, আমি এদিনত মানে 100টা আইটেম আমি অনলাইন কৰোঁ। আৰু সেই ছোৱালীগৰাকীয়ে মোক কৈছে আমি 2 লাখৰ সদায় ট্ৰানজেকশ্যন কৰি থাকোঁ। তাৰমানে ইফালে দামেও মাখাছে তেখেতে লৈ আহিছে দেখুৱাব। দখনা এখন আমি এটা পিন্ধো, তাতে মেচিঙৰো ডিজাইন থাকিব পাৰে, বড়োৰো থাকিব পাৰে, দেউৰীৰো থাকিব পাৰে। আমি যিটো টেকনলজি তেখেতে নিজে ষ্টাৰ্ট কৰিছে। আৰু তেখেতৰ যিটো ষ্টল, সেই ষ্টলত মই দেখিছোঁ কেৱল বড়োৰ দখনা বুলি নহয়, কেৱল মানে মেচিঙৰে তাত মানে বস্ত্ৰ পাব তেনেকুৱা নহয়, দেউৰীৰো পাব, নগাৰো পাব, মণিপুৰীৰো পাব, গোটেইখিনিয়ে তেওঁ তাত পায়, যিটো আমি ফেব ইণ্ডিয়া বিলাকত দেখিছোঁ। গতিকে তেখেতে এতিয়া বিৰাট ভাল এটা ফেব ইণ্ডিয়া চলাই আছে, মই সেইটো ক'ব লাগিব। তো আজি তেখেতৰ মুখেৰে আমি শিপিনীসকলক মানে তেখেতে যিখিনি কথা ক'ব, जोंनि आइजोफ्रा बे खोथाफोरखौ मोजाङै खोनासंना लानो हानांगोन। जोङो दा गोबाङानो दानो रोंगौ, खिन्थु जों दालिया दा। मानो दालिया रावबो बुंनो हाया, जेंना दङ न' दाउट। दा जोङो सम मथे खुन्दुंखौ मोना। दा नोंथांनियाव जों मालाबा नायो ओरैबायदि दख'ना गांसेखौ जोंहा दाखांजोबनो मालाबा बोसोरसे लायो। आं गलाघाटनिफ्राय फैयो, दा आंनियावबो साल खुन्था दङमोन, जिखौनो दालिया। दा जों बिदा फंबाय ज' नांनानै साल खुन्थाखौ बनसो जाजोब्बाय दा, जिखौ रावबो दालिया। खिन्थु आफाया बेखौ क'क्राझारनिफ्राय नाइट सुपार थिखांना लाबोदोंमोन सालनि आरो। दा बेखौ जुदि बाहायनायानो जुदि जालाबा होमबा मानो नांगौ बेबायदि जागोन। दा जोंहा बे दानाय लुनायजों गोबां खालामनो, दाथ' नों मोनसेबो जिनिस गारजाया। दा नोङो आं नायदों दख'ना गांसेजों मणिपुरिनि गांथाम गाउन जायो। दख'ना गांसेखौ 2200 लायो, बेखौ दा बिसोर 3500 गांथाम खालामनानै फानो। एसे बे सुइं मेचिनल' खामानि दं बे आइजोफोर। दा जोंनि काउन्सिलनिफ्राय आङो नैबे जे फिसा फान्ड जों मोनदों, बेजों आं 3 जायगायाव स्टार्ट खालामदों। नगावनि सहरिया दिं, बेयाव खालामनाय जागोन। बक'आव मोनसे आरो जोंनि गलाघाटआव मोनसे स्टार्ट खालामनो जों सानदों। दा बेवहाय आं बेखौनो बुंदों, आइजो सासेनो जों टारगेट होगोन जे नोंथाङा मास मोनसेयाव आंनो 10 खान आर'नाइ होनांगौ। बोरै दाना नोंथांनि खोथा बियो, बिनि बारा नोंथाङा बारा फैसा मोनगोन, मार्केटखौ नांगौबा जों होगोन। वेस्ट कटआ बिराद दामि दामि नङा होमबा? आङो दाखालि गुवाहाटीनि सिटि सेन्टाराव जोंनि हाथाइ होननाय दङ, नोंथांमोना हाथाइयाव अनलाइन खालामनो मोनो बर'नि दख'ना, माने मास्कबो मोनो, गासैबो मोनजोबो आरो बर'नि। दा बे हाथाइयाव बिथांमोननो आं स्टल होनो थाखाय सिटि सेन्टाराव बिथांमोनखौ आं एसे हेल्प खालामदोंमोन। दा आं बेयाव बिथांमोननि स्टलाव आं नायदों आरो नायनानै आं नुबाय जे बिथांमोननि स्टलाव गांसे दख'ना आं नुदों 65,000 आरो बे जोंनि बे इन्दिनि आरो एरि बे जे एम्फौ फिनानै जों जिथु बानाय बेनि आरो। दा बर' दख'नाया 65,000 दं, आं बे खालि फार्स्ट मिथिदों आरो। दा होनबा जोंनि दख'नाफोरनि दा दाम जिथु फैसा खामायनो हायो बेजों गोसोबा, आं बेखौल' खावलाय नोंथांमोना एसे गोसो होनानै गोसो फोरानांगोन। जि फाननानै दख'ना फाननानैबो मोजां न'खर सालायनो हायो
आरो जिखौ दानांगोन आरो बेखौ दिनैनि रुसि मथे दिनैनि हिन्जावसाफ्रा मा गाननो लुबैदों सासे बिहामजोआ मा गाननो लुबैदों सासे लिडारा मा गाननो लुबैदों बे ड्रेसखौ जों प्रडाक्ट खालामनो हानांगोन आरो बे प्रडाक्सनखौ जेब्ला जों खालामनो हागोन मार्केटखौ बारा गिनांगौ बाथ्रा गैया मार्केट खालामग्रा मानसिफ्रा गोबां दङ दा बेखायनो आं खावलायदों दा जोंनियाव जिखिनि जेंना दङ इनफ्रास्ट्राक्चार जोंहा गैया बे दङ दा बेंकनि मानसिफोर बिथांमोना जोंनो लन लुबैबा जों लन होआ बेंकआथ' लन होनो थाखाय नोंथांनो नेबाय थायो किन्तु नोंथांनि मावनायखौ नेबाय थायो এতিয়া আমাৰ জেচিন বাইদেউ মানে বেংকে টকা যাচি আছে কিন্তু তেখেতে লোৱা নাই বেংকৰ পৰা 1 টকাও মানে তেখেতে লোৱা নাই কিন্তু ইমান এটা ডাঙৰ ইণ্ডাষ্ট্ৰি এটা তেখেতক মানে বেংকে সদায় কৈ আছে লোন কিন্তু তেখেতে লোৱা নাই আমি জনা তো আমিও তেনেকুৱা হ'ব লাগিব তা जों बै प्रडाक्सन सफैनांगोन जेंनाया थानो हायो किन्तु जोङो जुदि गावनि मावगोहोजों नोंथां जे स्किल दङ जि केपासिटि दङ बे केपासिटिनि गेजेरजों जुदि नोंथाङा दिहुननो हायोबा जिखुनु प्रडाक्सनखौ होमबा बेनि मार्केटखौ बारा गिनांगौ बाथ्रा गैया बे मार्केटखौ जों मोनहैनो हायो बे मोनसे बाथ्रा सिगाङाव जों कम्पिउटाराव गासैबो जिनिसखौ डाटाफोरखौ लायोमोन किन्तु दा कम्पिउटारजों खामानि गैलिया दा नेटवर्किं जाजोब्बाय अनलाइन जाजोब्बाय दा जोंनि नैबे फाननाय जोंनि दानाय जोंनि डिजाइन बे गासैबो जों दा अनलाइनावनो शेयारबो खालामनो हासिगोन दा जोङो बेखौनो खालामनांगौ नेटवर्किं जाजोब्बाय दा बेनि थाखायनो बारा गिनांगौ बाथ्रा गैया दिनै गोबां जिनिस नांगौ नैबे मेलावनो जोङो दिनै 50 खानि बारा आरनाय नांगोन बे आरनाया किन्तु धेमाजियाव दानाय नङा बेयो बेंगलनिबो दङ सुरातनिबो दङ बेयो क'क्राझारनि दं नङा होमबा दा मेसिनाव दायो मेसिनाव दानाय जिया खेबसे गाननानै मिथिगोन गानग्राफ्रा किन्तु न'आव दानाय नों जिथु जि बेयो अननायाबो बारा जायो आरो बिनि जिखिनि लंजिभिटि बे बिराद गोलाव थायो दा बेखायनो बिनि पारमानेन्सआ बिराद गोलाव थायो दा बेखायनो जोङो बे प्रडाक्सनखौ जोङो खालामनो हानांगोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जेंनाफोरखौ रिसर्सफोरखौ रायलायगोन नोंथांमोनखौबो खोनासंग्रोगोन आङो बेयाव साब्रै साबा आइजो नोंथांमोना दानाय लुनायनि बेलायाव मा फेस जादों जे बेहा जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैया दाग्रा आइजोफोर गैया ट्रेनिं मोनाखै बेनिफ्राय लन मोनाखै बाजार मोनाखै गासिबो नोंथांमोना गावनि खुगाजों बुंजोब आं बेखौ खावलायदों आरो बेखौ बेस खालामनानै जोंनि गाहाय आलासि मिउजिक ब्रह्म सारा बुंगोन रिसर्स पार्सन सानै दं बिथांमोना बिनि लामाखौ दिहुननानै होगोन आं बेखिनि बाथ्राखौल' बुंबाय जोबनायाव दिनैनि नैबे हाबाफारियाव बयखौबो आं बरायनानै लाबाय आरो बेखिनि बाथ्रानि गेजेरजोंनो आंनि जे बराय बिबुंथि आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों धन्यबाद